हाग्रामा सार दैदेननाय समाव बे समावथ' जों क'क्राझार थांनोनो गियोमोन, जों थांनोनो हाया, ओरैबायदि माने जोंहा बेबायदि मोनसे जेंनायाव जोङो सौसिनानै दङमोन। नाथाय दा बुंनो थाङोब्लाथ' दिननिफ्राय दिनै प्रमद सारा CM जानानै दिनै बर' रायजोखौ खुंबोगासिनो, बिदिनिफ्राय जों गोजोनखौ नुहुरदों, सान्थिखौ नुदों जोङो। सिगाङो जेनेबा हाग्रामा महिलि सारा 17 बोसोर बिथाङा सरखार खुंबोबाय, मानो होनबा बर' हारिनि बिथाङा सासे बहुत गोहोगोरा मैखोमै सासे दैदेनगिरि जानानै दंमोन बै समाव। नाथाय बे समाव बिथाङा जोंनि सनितपुर, बिश्वनाथ आरो गहपुर बेफोर हालामाव बिथाङा सानसेबो फैफेराखै। बेसेबां दिन सरखार सालायबोनायनि समाव बे समावबो बिथाङा जोंखौ माने एसेबो खबर लादिया, बर' होननानै जोंखौ माने एसेबो बिसार लादिया। बिथाङा सानसे फैदों, फैया नङा, जोंनि हालामावनो फैदोंमोन, बिथाङा सिंलिमारि सेन्टाराव फैदों। फैनानै बिथाङा बे समावबो जोंखौ दुखु फोनांनासो गालांदों। बे समाव बिथाङा फैनानै मा बुंदों जोंखौ, सनितपुर डिस्ट्रिक्टआव बर' मानसियानो गैयानो, बिदि होननानै बुंना गालांदों। बेहायबो जोंहा दुखु मोननाय दं बिथांनि सायाव। बेखायनो दा दिनै जों सानो गुबुन दोलोनि पार्टि फैबाबो जोङो सापर्ट होथ'वा बर्थमान। मानो होनोब्ला जोङो दिनै गिबियावनो बड'लेण्ड रादाबनिसिम जोंनि खुलुमनायखौ बावहरग्रोबाय, आरो लोगोसे जोंनि बड'लेण्ड रादाब नायगिरि रायजो राजा आइ आफानिसिम बयनिसिमबो जोंनि खुलुमनायखौ जासिहरनाय जाबाय। दा बे समाव मा बुंगोन, माने जों जोबोद गोजोननायाव दङ जों बे समाव। जोंहा जिथु गोबां बोसोरनि सिमां, बियो सिमांमोन बियो जोंनि। दिनैहाय जों गोदानै प्रमद सारनि दैदेननायाव दिनै UPPL दोलोनि नाजानायाव जोङो दिनै बिटिआरआव हाबनो मोनबाय। बिनि थाखाय जों जोबोद गोजोननाय दङ। बेखायनो जोङो बेखौनो बुंनो सानदों, जोंहा बे समाव जोङो बिटिआर भटखौ गोदानै थुनो मोनसिगोन। बिटिआरनि भटखौ गोदान थुनो मोनगोनखाय जों बयबो जोबोद खुसि आरोना। दाथ' फैगोन, मानो होनोबा बयहाबो मोनथाय दङ, नङा होमबा? बे हिसाबै फैगासिनोबो दङ। दा अब्लाबो जों बेखौनो सानदों, जों गुबुन दल फैनायखौबो जोङो बिसोरखौबो जों गाज्रि मोनाखै, बिथांमोनखौबो जों गाज्रि होननानै बुंनो थाङा। मानो होनोब्ला जोंहा थेवब्लाबो अब्लाबो जोंहा रायजो राजा दिनैसिम जोङो मोनसे जों जेरैहाय नर्मेल हालामाव जोङो दिनै संसार जाबोगासिनो, बे समाव दिनै दुखु दाहा खैफोद आफोदाव जोङो बहुद सौसिबोगासिनो। बे समाव जोंनि निखिल सात्र घन्टा फरायसा आफादाबो जोंखौ बहुद सुबिदा होबोदों, नायबोदों। आरो मेन दुखुनांथाव बाथ्राया बेनो, जेनेबा सिगाङो जेनेबा हाग्रामा महिलि सारा 17 बोसोर बिथाङा सरखार खुंबोबाय, मानो होनबा बर' हारिनि बिथाङा सासे बहुत गोहोगोरा मैखोमै सासे दैदेनगिरि जानानै दंमोन बै समाव। नाथाय बे समाव बिथाङा जोंनि सनितपुर, बिश्वनाथ आरो गहपुर बेफोर हालामाव बिथाङा सानसेबो फैयाखै। मानो होनोब्ला जोंनि बर' हारिखौ बियो सनितपुर डिस्ट्रिक्टनि बर'फोरखौ नायस'याखै, एसेबो जोंनि सुबिदा होआखै। बेखायनो जों दुखु मोनदों, जा दुखु मोननाय दङ। बिथाङा एसेबां दिन सरखार सालायबोनायनि समाव बे समावबो बिथाङा जोंखौ माने एसेबो खबर लादिया, बर' होननानै जोंखौ माने एसेबो बिसार लादिया। बिथाङा सानसे फैदों, फैया नङा, जोंनि हालामावनो फैदोंमोन, बिथाङा सिंलिमारि सेन्टाराव फैदों। फैनानै बिथाङा बे समावबो जोंखौ दुखु फोनांनासो गालांदों। बे समाव बिथाङा फैनानै मा बुंदों जोंखौ, सनितपुर डिस्ट्रिक्टआव बर' मानसियानो गैयानो, बिदि होननानै बुंना गालांदों। बेहायबो जोंहा दुखु मोननाय दं बिथांनि सायाव। बेखायनो दा दिनै जों सानो गुबुन दोलोनि पार्टि फैबाबो जोङो सापर्ट होथ'वा बर्थमान। मानो होनोब्ला जोङो दिनै बिटिआरनि CM प्रमद बर' सारनि दैदेननाय UPPL सरकारनि थ्रुयै जोङो दिनै बिटिआरआव हाबनो मोनबाय। बे हिसाबै जोङो दिनै जों प्रमद सारनोनो भटखौ होगोन। जों रायजो राजाया बयबो जों एकथा जानानै दङ। मानो होनोब्ला दिनै बिथांनि नाजानाय, बिथांनि अननायावसो जोङो दिनै फार्स्ट टाइम जोङो बिटिआरनि भटखौ थुनो मोनगोन। बेहायनो जुदि जोङो गुबुन पार्टि बा गुबुनखौ सापर्ट होयोब्ला बे जोंनि लाजिथावना बाथ्रा जागोन। बियो जाय मानसिया जोंखौ अनदों, जाय सरकारा जोंखौ बोजबदों गावनि मानसि होननानै, जों बेखौ सापर्ट होनाया बे जोंनि गोनांथि। जोंजों लोगोसे आं सनितपुरनि रायजो राजा बयखौबो खावलायगोन, मानो होनोब्ला जोङो प्रथमबार दिनै भट थुनो मोननायावनो जोङो गावनि भटखौ जोङो बेलेगनो होआलासे, जाहाथे जाय बिथाङा जोंखौ गावनि होननानै बुजबदों बेनो होनांगौ होननानै आं बयखौबो खावलायगोन। आरो जों दा बर्थमान जोंनि गामियारिया जोंनिया बर्थमान गासिबो माने UPPL सरकारखौनो सापर्टआव दं आरो दा बर्थमान। गोदोथ' जोङो बहुद जेंनायाव मोनदों, जेंनायाव सौसिबोनांबाय। जेब्ला जोंनि हाग्रामा सारनि सरकार दैदेननाय दङमोन, बे समावथ' जोङो दिनै न'निफ्रायनो ओंखारनो हायि बायदिमोन। जोङो मोजां जेनेबा हान्था मेला बाजाराव थांनो हाया।
जोङो माने आर्मिनि फुद्रुक बायदिसिना बेफोरबायदि दावराव दावसि गावजों गावबो जेंना जेंसि नायलायनो हायै जोंनि सनितपुरनि मानसिफ्रा क'क्राझाराव थांनो हाया क'क्राझारनि मानसिफ्रा ओरैजाय सनितपुराव फैनो हाया बेफोरबायदि बहुद गावजों गावबो दानलाय सुलाय दावराव दावसि बहुद दङमोन आरो जोंनि बर' जोहोलाव बर' आइजोफ्राबो बहुद माने जिउ बावनांबाय जिउ दान होनांबाय बहुद माने बुंनानै फोजोबनो हाया बेफोर जारिमिना जोंनियाव दं रोखायै बे दिनै जे जुन दिननिफ्राय जोंनि प्रमद सारा फैदों प्रमद सारा फैनायनि उनाव दिनै बेफोरो गैया जालांगासिनो आरो दाथ' गैला होनबाबो भुल गैया दा बहुद सान्थियाव फैबाय बहुद गोजानाव दं दा जोङो जेथिंफ्रायबो दिनै फरायनायनि बिथिङावनो जा जोंनि आबाद मावनाय बिथिङावनो जा जों न'खराव थानानै गोजोनै बेफार फालांगि मावनानै जोङो जानो लोंनो हादों न'खरखौ खुंलांनो हादों आरो जेरावबो जोङो दिनै क'क्राझाराव थांबाबो जों गोसोबायदि थांनो हायो जेरावबो नङाबा जों बे समाव जेब्ला हाग्रामा सार दैदेननाय समाव बे समावथ' जों क'क्राझाराव थांनोनो गियोमोन जों थांनोनो हाया ओरैबायदि माने जोंहा बेबायदि मोनसे जेंनायाव जोङो सौसिनानै दङमोन नाथाय दा बुंनो थाङोब्लाथ' जुन दिननिफ्राय दिनै प्रमद सारा CM जानानै दिनै बर' रायजोखौ खुंबोगासिनो बे दिननिफ्राय जों गोजोनखौ नुहुरदों सान्थिखौ नुदों जोङो बेखायनो जोङो बहुद माने गोजोननाय दं सारनि सायाव आरो जोंहा मिजिंबो दङमोन मिजिंबो खालामबाय दंमोन जोङो माब्लाहाय जोङो बिटिआरआव हाबनो मोनगोन माब्ला जोङो बिटिआरनि मानसि जानो मोनगोन जोंहा मोनसे सिमां दङमोन नाथाय दिनै बे सिमाङा जोंना जाफुंबाय बे सिमां आरो जोंनिल' सिमां जाफुंदों बे नङा जोंनिया आरो जे बहुद आरो गामि दं जोंहा आरो बहुद बर' गामि दंबावो हाबनो गोनां जाहाथे बे खामानिखौबो जोंहा प्रमद सारा लासै लासै मावनानै गासैबो बर' हारि थानाय गामिखौ सोसनना लागोनखौ जों आसा खालामदों आरो